solid जाखादोंलै बयबो बिदि संनानै जानो हागोन गाइस जों जानोसै आरो नै मोदोमा लोगोफोर जों दा एसे टेस्टिं खालामना नायनोसै आरोना टेस्टिं खालामनानै नोंथांमोननो देखायगोन आरो खोन्थागोन आरो गोथाव जादोंना जायाखै हाय गाइस वेलकाम बेक टु जेनिबि ब्लग आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो आंथ' भिडिअ लाबोयैया गोबावसैमोन 1 week बारबाय माने सप्तासे बारबाय आरोना बाबाबो गैयामोन नालाय बाबाया एसे गोनां खामानिनि थाखाय दिफाव थांदोंमोन ओमफ्राय भिडिअफोरखौ जोंथ' इडिट खालामो नालाय बाबायासो खालामो बिनि थाखायनो भिडिअ होनो हायाखैमोन आरो नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय सरि भिडिअ होनो हायैनि थाखाय लोगोफोर आङो मोनसे खोथाखौनो इम्परटेन्ट खोथाखौनो बावलांदोंमोन आरोना हेपि निउ इयार फर 2024 बयनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरोना नोंथांमोनखौबो आं विश खालामगोन आरो विश खालामबायानो आङो नोंथांमोनाबो आंखौ कमेन्ट बक्सआव विश खालामहरबानो जाबाय ओमफ्राय दिनैनि ब्लगा जागोन खुमब्रा फुनायजों लकेल दाउ माने दाउखौ आनैमोनहानिफ्राय लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय बे खुमब्राजों दाउ बेदरखौ बाबायानो संगोन आरोना बिराद स्पेसियेल संखायो जि गोथाव संखायो आरोना थ' बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि ब्लगखौ थ' लेट्स गो लोगोफोर बाबाया दाउखौ गोदाबाय मेजेम दंना गैया दाउ जोख्लिना मेजेम दङ ओइ दाउआ देखायनो र' नोंथांमोननो ओइ मेजेम दङ 2023 मायथाइया दिनै जोबसिगोन गाइस बेनिखायनो दिनै लास्ट डे आरो 2023 नि दिनै पार्टि नङा आरो बियो खुमब्राजों न'आवनो गायनायमोन खुमब्रा फुरनाया खुमब्रा फुरनाय थाइसे दं आरोना गाइस दा बे खुमब्रा फुरनायजोंनो दिनै बे न'निनो दाउ लाबोदों दा बेखौनो खुमब्रा फुरनायजों दिनै 31 डिसेम्बरनि आराम संनानै जानोसै न'आवनो नै बेदरा नै लोगोफोर बेदरखौ गोदाखांबाय दायो माइया खुमब्रा दानगासिनो मबाइलाव एसेल' नुयो आरोना 1 केजि साथामजोंथ' 1 केजि मानि जानो हाया होनब्लाबो संसै आरोना खुमब्रा बोरायजों दाउजों दिनै 31 डिसेम्बरखौ बिदाय होनोसै ओमफ्राय गाबोनसो 1 जानुवारियाव फेमिलि गोजा मोनसे न'आवनो पिकनिक जागोन आरो नै लोगोफोर खुमब्रा हागासिनो खुमब्रायाबो माबा जाबायहाय एसे नै खुमब्राया जा लाखाजोब्बाय बेदरफोरा दे थावखौ होदो आया बनना बख'वाखै जायालै बेखौ बख'वाखै होनो नागिरदों आरोना दे राइस बेन मास्टार अलरेडि राइस बेन दा नै अराव संबाय आरोना नै लोगोफोर अराव संनानै जानायनि मजायानो आलदाखा दा थावखौ गुदुं जागोन होनसै आरोना नै जा संग्रा हाबाफारियाव गोलैदों आरोना बिराद गोथाव सङो बियो दिनै आं खुमब्राजों लकेल दाउजों संगोन गाइस बेखौनो मा होनो बिखौ जानानैनो खुमब्राजों लकेल दाउजों संनानै दिनैनि 31 डिसेम्बर 2023 खौ जों बारहोहरनोसै ओमफ्राय गाबोन 1 जानुवारि 2024 बेयाव गासिबो फेमिलि गोजायैनो जोङो पिकनिक जागोन न'आवनो जागोन
थावाव दुंबाय दायो सामब्राम गुफुर आरो हाइजें देनाय बेखौ होखानोसै बेदरा बेदरखौ हरनोसै आथिंबो होफादों आरो नै लोगोफोर हालदै होसिगोन आरो खुमब्रायाव बारा हालदै होजाया बेदरखौ आराम एवनानै लाग्रोनोसै ओमफ्राय खुमब्राखौ हरगोन आं खामसालियावनो पिकनिक खालामबाय आरोना जोंनि साथामजों न'नि गोजा एसे खोबहाबनानै लाखिनोसै नै बिजों खमला जिनगासिनो सासे दे जालाय न'नि गोजानाव सोर दं दे जा थुप फोनलायलायबाय माथो नै गोदैलै कमलाया आनै लाबोनाय आरोना डिमापुरनिफ्राय आनै डिमापुरिया लाबोदों आरो गोदैलै बेयो गोथावखा खुमब्रा होसिगोन नै लोगोफोर खुमब्राया रबहांबाय नै न'आवनो देनाय फानलु आरो बियो फानलु गुन्दै अरा दाब्रायबाय गोदौगासिनो पुरा ग्लाव ग्लावनो गोदौगासिनो लोगोफोर नै जा दुन्दिया आरो गंगार दुन्दियाबो लाबाय आरो नै इखौ सोरबा करद मस्लाबो होनो आरोना ओरैबो हाथाय थानायखायनो इखौ करद मस्लाबो बुङो नोंथांमोनथिं बे बिलाइखौ मा बुङो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय दायो जों इखौ ओंख्रियाव होगोन आरो नै जा एकदम गोदौगासिनो उखुन्दैजों सिनायानो आरो एरबाथ' आरो उखुन्दैसो जासिनो नै जा करद मस्लाखौ हागासिनो नै करद मस्लाखौबो हाखांबाय आरोना लोगोफोर दा ओंख्रियाव होसिगोन बेखौ एसे फास्ट होयो आरोना बियो एसे बिलाइया रोजा नालाय दुन्दियाखौ दा एसे उनाव होगोन मोजां जाखासिगोनलै गाइस नै मोजां जाबोबाय नायदो नोंथांमोना नै मोजां जाबोखाबाय नै लाइट होबा बोरै नुयो रुनाय बायदि नुयो मोजां जाखाबाय कालाराबो नै लोगोफोर नै दुन्दिया होबाय मोनबाय आरोना दुन्दिया होबाय नालाय दुन्दिया होबाथाय मोनबायानो आरो हमदो नै दुन्दिया होबाय गाइस मोनबायानो बिराद सलिड जाखाबायलै नै एवग्लुंनानै सिनायलानो नै जानो नेगासिनो इजा आरो नै इजाबो बे जाहानि आरोना ओमफ्राय नैबे न' खाथिनि माने बेनि लोगो आरो जानो लुगैबाय ओइ लोगोफोर नै फाइनालि जाबाय खांसै आरो इखो हायनानै इयाव टेस्टिं खालामनानै नोंथांमोननो देखायगोन आरोना वा जि मोजां जाखाबाय गरमा गरम
solid जाखादोंलै बयबो बिदि संनानै जानो हागोन गाइस जों जानोसै आरो नै मोदोमा लोगोफोर जों दा एसे टेस्टिं खालामना नायनोसै आरो ना टेस्टिं खालामनानै नोंथांमोननो देखायगोन आरो खोन्थागोन आरो गोथाव जादोंना जायाखै नै गाइस जानोसै टेस्टिं खालामसै बरिया जाखादों मोजां जादों मैयाबो मोजां बिराद गोथाव जादोंलै लोगोफोर दिनैनि जोंनि खुमब्रा बोरायजों लकेल दाउ संनायनि रेसिपिखौ बोरै मोनखो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय नोंथांमोनाबो खुमब्रा बोरायजों दाउजों संनानै जा बिराद गोथाव जायो संनायनि प्रसेसखौल' एसे रोंनांगौ होनबानो जायो दे